risume dingke kenaya Paguni bederjeng ringkang benang Paguni bederjeng ringkang benang लोगोफोर आङो दिनैहाय नैबे जेसेबांनिखि माल नुदोंना बे गासिबो आंनि अर्डार माल गासिखौबो आङो दिनै बेखौ खुद आंनो गारि सालायनानै फाननानै फैजोबगोन बियो गासिबो साफा दखानिनि अर्डार गोजा बेखौ बिथांमोना सानोना हिनजाव माहारिया दुरबल होननानै दा आंनाव बोरायाबो गैया बेखायनो आङो दिनै उफाय गैया आङो दिनै बे गारिखौ सालायगोन आरो हारसिंनो आं फानना फैजोबगोन दायो नै मालखौ नोंसोर नायनो हागोन सेस अर्डार माल गोजा नुदों बे हिसाब खालामग्रा केलकुलेटार बुट सिनि दालि बे फैसा बेगसो दै सिगारेट बे गासिबो दंजोबो चकलेट बिरि गासिबो जों हिनजाव माहारियाबो उन्दै नङा जोङो जोंनि थांना थानांगौनि थाखाय जोङो मावनो हायो गासैखौबो दाथ' आंना बोरायाबो इउटिउबार न'आवबो गैथ'आ दा साननै थानानैसो न'आव सफैगोन बेखायनो आङो दिनै बेखिनि मालखौ आं फाननानै फैगोन बेखायनो जोङो हिनजाव माहारियाबो माने जिखुनु खामानियाव स्ट्रं जानांगौ आरो दा आंना बोराय गैया नालाय आङो स्ट्रं जानानै आं मावो अब्ला फैदो आं ओंखारलांनोसै दायो आं बेखिनिखौ फाननानै फैजोबनोसै गारिखौहाय सालायनोसै नायलांबाय थादो Jangklau kelaman lah ke? Jangklau mana ke? Ini jangklau mana lah? Kapan mending bukan tu, kubli langan dah. Ada juga. Mesin lama je belum ada pula. Ini semua. Pula ke? Mesin lama. Bukan nama kawalan. Mana nama kau itu? Kalau ini aku mencari, oh. Like me. Kaya. Mirip mah lu kampuran. Này bảo lấy nỉ bia ma lang nà esi phan nà nơi đã bị thịt giả rồi giúp phát sinh được gì là nè बेखायनो हौवा हिनजावनि गेजेराव मावनो हायो जेबो खोथा गैया हिनजावफ्राबो आं हिनजाव बेफोरबायदि गोरा खामानिखौ मावनो आं हानाय नङा बिदि सानदों आरो दा आंनाबोथ' फिसाया इउटिउबार क'क्राझार बिजनि आरो दिनैथ' शिलंआव थांबावबायसो आरो मा होनो ड्राइभार सासे दंमोन बेहाबो उदै सानानै दिनै फैनो हायासै लेबार दंमोन बेहाबो
न'आवहाय हाबा दंनो कल खालामबाबो फैदिया माला मैया गांग्रां जाबना लाखाबाय दाना उपाय गैया दिनैथ' फैथारनांगोन मानोना मावनांगौ खामानियानो दिनै बेनोखा आंना बेखायनो आं दिनै एकदम लेबार गैयाबाबो ड्राइभार गैयाबाबो आंनो फानहैथारगोन होननानै फैथारबाय आरो साननोङा दे हिनजावफ्राबो जे आं बे खामानिफोरबायदि खामानिखौ मावनो हाया होननानै जों हौवा हिनजाव मावनो हायो जेबो खोथा गैया हौवाफोरनि खामानिखौबो हिनजावफ्राबो मावनो हायो खारन जोङो न'खर दानोबा हौवा गैयाबा हिनजावा मावदो दा दिनै आंनि हासबेन्डआ न'आव गैयैखाय आङो दिनै बे खामानिखौ आङो मावबाय आरो अब्ला आङो दायो मोनसे गामि दंबावो बेयाव थांबानो बे आंनि माला अलरेडि कमप्लिट जोबजोबसिगोन